थारैनो जोबोर गोजोननाय मोनो जे दिनै हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 2024 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै नैबे जथायफोर इरादाव गोजौ फरायसालियाव दिनै बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियावनो आंखौ दान्दिसे लेंहरदों फरायसाफोरजों सावरायनो थाखाय दा बेयाव दिनै बिथांमोना टप 3 सायख'दों आरो बे टप 3 सायख'नायनि गेजेरजों फरायसाफोरखौ जे बिथांमोननि जि फरायनाय इयुन राहा बेनि सायाव दिनै गुवारै सावरायनाय जादों आरो बाखि जि फरायसाफोर सेथि मासिआव उथ्रिसारदों बेखौबो बिथांमोना बरायदों बिमा बिफा गारजेन गासैबो बरायदों आरो बे हाबाफारियाव गोबां रायजो राजा फरायसा मेलेमजिबि आरो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बाहागो लादों आं खोब गोजोननाय मोनदों दा दिनै दुखुनांथाव बाथ्रा बेसो जे दिनै 18थि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि कमल कुमार बान्था बे कमल कुमार बान्थायाव जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबा सनितपुर जिल्लानिफ्राय सासेबो मासि आवग्रिनो हादिया बेयो जोंनि थाखाय सनितपुर बासिनि थाखाय बे एसे दुखुनांथाव बाथ्रा जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो सनितपुर जिल्ला एबसुआ जे थांनाय 4 बोसोरनि सिगां जोङो मोनसे मिशन फोसावबाय थादोंमोन जे मिशन 200 होननानै आरो बेबायदिनो मिशन 200 जोङो जिल्लानि सिङाव 200 फरायसा फरायसुलिखौ जेरैखिजाया सेथि मासिआव उथ्रिसार होनांगौ होननानै जोङो बिराद खामानि मावदों सोलोंथाइ बिफाना दा खामानि मावै मावै थांनाय बोसोराव जोङो 212 जन जोङो थांनाय बोसोराव पास खालामनोबो हादोंमोन मिशना जाफुंदोंमोन नाथाय देग्लाय फिन आरो जोंनि जि रेसिअ बियो खमायफिनदों देग्लाय सनितपुर जिल्लानि गेजेराव 1100नि बारा फरायसा फरायसुलिफोरा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन बिनिनो जोंनि 109 जनाल' दिनै सेथि मासिआव उथ्रिसार जानो हादों दा बे जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव बाथ्रा जाबाय दा बेखौ जोङो जिल्ला आफाद हिसाबै फैगौ समाव आरोबाव स्ट्रङै जोङो मिशन 200खौ कमप्लिट खालामफिननो नाजागोन जुदि मेट्रिकआ थायोब्ला आरो थायाब्लाबो जोङो उननि हाबाफारियाव जि मोनसे सिटिउसन फैगोन बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला एबसुआ गोख्रोङै खामानि मावलांगोन होननानै खोथा होदों गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो मबाइल नम्बर 6030349997 7638008149 6003494371